Ha? नै बे बाकस मोनथाम दंना बे बेरा गिदिर मा बुस्थु थायो मिथिगोन आरोना दिनै लोगोफोर बे बाकस खेवदों सिख्लाफोर दङ ओरैजाय हिनजावफोर पावार हाउसनि खामानि मावो आरो दा मेचिनखौ बहायजेनदों खावसे माने बहायजेनबाय नै आरो प्लास्टार मारिगासिनो दं बेनो आरोना लोगोफोर कारेन्ट फन खालामग्रोयो नैयावहाय गाजानलै मेचिन बहायदों मेचिन दा बाकस खेवगासिनो दङ ओरैजाय ओइ लाइट जोंदों Hmm? 44. 44. 44. गोजौ थथ' देबाय थादोंब्रा मिथिना माबोरै जायोलाय मिथिया दा नै खेवगासिनो दं ओरैजाय ছোট ना कोनी ले उठा दे क्या सब बियान खेवबायानो मा बुस्थुथाय खमना होब्रा ओ नीचे में है तो भैया वो नीचे में छोड़ो ये छोड़ दिया तो हम खेवगासिनो दं नै आनबक्सिं खालामगासिनो दं मा बुस्थुथाय बियो दामि दामि बुस्थुलै नाय माने हा बेयाव खामावदोंब्रा नै र' भिउवार्स हरनायनि मा खामानि मावदों जों नायथोंसै चेनेलनि बाहादुरि जों माबायदि खारेन्ट फन खालामो गोदान बहायगासिनो दं बेयाव गोदान ओइ आनबक्सिंखौ नायथारनांगौ आनबक्सिं खालामथारदोंना खेबस्रा आं बेखौ सानबाय थाखादों मा बुस्थु होननानै नैबे मेगनेट बक्स बया जाजोबबा आरो देखायबावगोन आं जाजोबबा ब्लगाव लाबोगोन ब्लग
Doon थाङोलाय वीडियो निकाल रहा है क्या लाइव बना रहा हूँ खुलेगा खुलेगा खुल गया और अभी किसे उठाएगा वहाँ पूछ के बात खोल देता क्या लिखिए कौन जाएगा जामे वो उधर लगाए ना उसमें है किले उधर उधर उसमें लगाया जामे आप पहले हाथ पकड़ के ना उधर में हाँ हाँ वो है मा बुस्थु बेखौ नायथारगोन आं हाँ बीच में वही है सर उधर में नहीं निकलना पड़ेगा निकालो ना वो वाला है तो इधर का लकड़ी में लगाए ना वो बीच में वही सिर्फ रुका के रखा है उधर से निकलना पड़ेगा ये वो वाला हाँ ये निकलने के बाद निकलेगा ये निकलने के बाद में ना मटन का निकला तो मटन निकला निकला तो नीचे रख ना
किली बारी नहीं है इसको निकालने के लिए। निकलेगा। दूसरा किधर गया